खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर' समाजाव आथिखालाव जाफ्लेबाय थानाय बर' हिन्जाव खारनाय जाथाय बर' लाइमोन गोमानाय जाथायनि बागै थारैनो आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय जाथायखौ बुङोब्ला गोबां खेब एबा गोबां गले गले खारबाय थानाय एबा गले गले जाफ्लेबाय थानाय जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। थारैनो मा जाहोनाव गावनि नखरखौ गारनानै खारो, मा जाहोनाव फिसाय गारनानै खारो, मा जाहोनाव गावनि गथ' गथायखौ गारनानै थाङो, मा जाहोनाव नखर थासेयावबो गुबुन हौवा लानानै खारो, नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? गिबियावनो बयबो कमेन्टनि गेजेरजों लिरहरनो एबा फोरमायहरनो हागोन। थांनाय माखासे दान सिगाङावबो बर' इउटुबार रसमा ब्रह्मखौ खारनाय जाथायखौ खोनानो मोन्दोंमोन। समाजारि बिजोङाव गोबां स्प्रेड जाबाय थानायखौबो नुनो मोन्दोंमोन। जानो हागौ नोंथांमोना बयबो मिथिखायो एबा गोसोआव दं जानांगौ। नाथाय बिथांजोआ दासिमबो गावनि आंगो न'आव गिदिंनानै फैफिनाखै। बेबादिनो एखे जाथायजों फिन आरोबाव धेमाजि जिल्लानि सासे हाबा जाखानाय आइजो गथ' गोनांखाया गोमानानै दं। गगामुग साहा नोलोबारि गामिनि हाबा जानाय आइजो धनबती नार्जारिया गोमानानै दं। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला गगामुगनि साहा नोलोबारि गामिनि तिलिसर बर'नि बिसि धनबती नार्जारिया सानथामसो सिगाङाव नखराव दावराव दावसि जानानै गावनि फिसाय आरो सासे 4 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्ला गथ'खौ गारनानै बहाबा थांबाय। दायो बहा दंहैयो नखरनि सुबुंफोरा जेबो फोरमायथि मोनैलाय खौरां बिजोंनि गेजेरजों जेरावखि थाया धनबती नार्जारिखौ न' फारसे फैफिननो थाखाय खावलायहरदों आरो सोरबाफोर सावगारियाव नुनाय धनबती नार्जारिखौ बहाबा नुसनोब्ला 6000384181 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों एबा फोरमायहरनो खावलायदों। बे जाथायानो एखे नुजादों रसमा ब्रह्मनि बादि। नैथि खौराङाव दङ फावखुंग्रि नन्दिनी काशी एबा पुलिसजों हमजानायनि उनाव बुधबारनि मोनायाव लकआपआवनो बेराम जादों। नन्दिनीनि सावस्रिखौ आनजाद नायनो थाखाय मोनसे मेडिकेल हानजाया पानबाजार आइजो पुलिस थानायाव लानानै थांदोंमोन। बुधबारनि मोनायाव नन्दिनीया मोनसे मोगा-मोगिबो जानो गोनां जादोंमोन। बे समाव गावनि फिसाजोनि बेरामनि खौरां लानो थाखाय बेरामनि बागै खोनानानै नन्दिनीनि बिमाया जाग्रा आदार लानानै पानबाजार पुलिस थानायाव सहैदोंमोन। नन्दिनीनि सोमोन्दै नायबिजिरनाया दासिम माबोरै सोलिगासिनो दं बेनि सायाव पुलिसआ जेबो फोरमायथि होआखैमोन। गुबुन फारसेथिं गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बावैसो सिगां नन्दिनीजों सोमोन्दो थानाय हिट एन्ड रान जाथायनि सायाव बिबुंथि होदों। गिबि मन्थ्रिया बुंदों दि पुलिसआ मोनसे सोलोगोनां गसंथादों। मानसिफोरा मा सानो आरो पुलिसआ मा खालामो बेनि गेजेराव फाराग दं, नाथाय थांखिया रोखोमसे। बिथाङा बेखौबो मुंख'दोंमोन दि जुदि फावखुंग्रिखौ बै मोनानि समावनो गुवाहाटीआव हिट एन्ड रान केसआव खानाय जागौमोन अब्ला बिथांखौ थाबैनो जामिन होनाय जागौमोन। पुलिसआ गासैखौबो मावगासिनो दं आरो बेयो मख'जाथाव दि नन्दिनी काशीआ 25 जुलाइनि मोनायाव मोनसे दुखुनांथाव जाथायाव लोब्बा दंमोन। 29 जुलाइआव जाब्रबथायाव जोखोम जानाय समिरुल हाजरिकाया जाब्रबथाय जानानै जिउ गोमादोंमोन। थामथि खौराङाव दङ भारत हादोरा आथिखालाव ब्रिटेनआव गाव गावनि आयदायाव उदाङै खामानि मावनो हागोन। देंखो, यगा, संनाय खावनाय आरो गुबुन गुबुन जिउ राहायाव नांथाबना थानाय सुबुंफोरा आथिखालाव ब्रिटेनआव उदाङै खामानि मावनो खाबु मोनगोन। रोंगौथि गोनां फालांगियारिफोरा बृहस्पतिबार खालार 25 जुलाइ खालाराव सागान होजानाय भारत आरो ब्रिटेननि उदां फालांगि गोरोबथा (FTA) नि बाहागो। बे गोबाव समनिफ्राय सावरायजानाय गोरोबथायाव ओरैबायदि राहाफोर लादों जाय भारतारि फालांगियारिफोरखौ ब्रिटेनआव 35 सिबिथाइ सेक्टरफोराव 2 बोसोरसिम खामानि मावनो गनायथि होगोन। भारत सोरखारनि फोरमायथिनाय बायदिब्ला बे गोरोबथाया ब्रिटेनआव बोसोरफ्रोमबो 1800 निबो बांसिन भारतारि शेफ, यगा फोरोंगिरिफोर आरो क्लासिकेल देंखोगिरिफोरनि थाखाय साख्रिनि खाबु बेखेवगोन। मोनसे बिबुंथियाव सोरखारा मख'दोंमोन दि सिबिथाइ सेक्टरा खौरां बिरोंदामिन, रांखान्थि, आयेन, सोलोंथाय आरो डिजिटेल फालांगियाव गुवार हाथाइ सौहैनायनि मुलाम्फा जागोन। गोबां समावनो मैदेरनि जिउ गोमानाय एबा जिउ खहा जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। गोबां समफोरावनो मानसिफोरनि गुलियाव जिउ गोमानाय जाथायखौबो खोनानो मोनो। बेबादिनो काजिरङा हायुङारि पार्कआव मा' हाग्रानि मैदेरनि गोथै सह बोखांनो हादों। हायुङारि पार्कआव मोनसे जाथाय जादोंमोन, बेखौ सन्देह खालामनाय जादों, नाथाय पार्कनि मनाबिल ओनसोलाव मा' हाग्रानि मैदेरनि गोथै सह बोखांनाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। मैदेरनि थैनायनि जाहोनखौ दासिमबो रोखा मोनैलाय बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं।
जर्जिया हादोरनि बाटुमियाव खुंजानो गोनां बाटुमि इन्टारनेशनेल उसु टुर्नामेन्ट 2025 आव बर'नि फिसा जुयेल बसुमतारियाबो बाहागो लागोन। क'क्राझार जिल्ला सिम्बोरगावनि सिङाव थानाय 1 नं जायनारि गामिनि थागिबि जेबेन्टा बसुमतारि आरो हिराबतीनि फिसाज्ला जुयेल बसुमतारिया जर्जिया हादोरनि बाटुमियाव 1 आगस्ट खालारनिफ्राय 6 आगस्तसिम खुंजानो गोनां बाटुमि इन्टारनेशनेल उसु टुर्नामेन्ट 2025 आव बाहागो लागोन। स्मार्टफननि फाननाया भारतआव सरासनस्रायै बांदों। बावैसो फोसावजानाय मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला भारतआव स्मार्टफन फाननाया 80% बांदों। स्मार्टफननि बेसेनाव 18% जादोंब्लाबो स्मार्टफननि मुंदांखा हाथाइ दैदेननायनि India.in बांदों, जेराव भिभ' मबाइलआ शिपमेन्टनि बिबांनि बिथिङाव 20% हाथाइ बाहागो मोननानै गोजौसिन मासि आवग्रिनो हादों। जिखि जाया मानो बेसेननि बिथिङाव सामसुंआ 23% हाथाइ बाहागोजों सिगांसिन जादों। भिभ'नि 20% बाहागो आरो भल्युमनि बिथिङाव सैमसांनि 16%नि अनगायैबो अप्प'आ 13%, रियेलमिनि 10% आरो शाओमिआ फाननायाव 8% बांनायखौ नुनो मोनदों। साबसिन हाथाइनि बेसेना 2025 मायथाइनि नैथि दानथामाव भारतनि स्मार्टफन हाथाइखौ फोथांफिन्नायाव मदद होदों, जायनि फिथाय महरै बाहायगिरिफोरनि फोथायनाय आरो खरसायाबो बांदों। स्मार्टफनजों सोमोन्दो गोनां लिरबिदांफोर बेसेन बांनायनि उनावबो भारतआव स्मार्टफन फाननाया बांदों। हेन्ड स्मार्टफन बेसेन बांनायनि उनावबो भारतआव स्मार्टफन फाननाया बांदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब' एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउब' एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।